Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोंनि गामियाव माने मोनसे बैसागु मेला फांसन जानो नागिरदों। दायो बेवहायनो आं बेसेबा गोबाव नोंथांमोना जायफोर नायदों बिसोर मिथिखागोन आं बेसेबा गोबावनि उनावहाय माने मोसानो फोरोंगासिनो दायो। ओमफ्राय मेगना आंनासो नै एसे हामा जादों आरोना मेगनाहाय बिनि थाखायनो आङो मोसानो दिनै थाङाखै। ओमफ्राय दायो नायनो थांनो नागिरदों। बहुद गोबाव जाबाय आं मोसानो फोरोंनाया माबायदि जेसेबां रोंखो बेखौ आं दायो नायनो थांसै आरो दिनै फोरोंनाय नंला आङो। जास्ट नायसै फैसै मेगनाबो एसे बिराद सादों माने एसेल' नङा बिराद सादोंआनो। नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे थौफादो आरो नायलांबाय थादो माबायदि मा जादों। आं मिथिङावथ' जेनेबा थागोनानो मेगना जुदि मोजाङैनो हामोबा आं थानाय नङा। मेगना जुदि मोजाङै हामगोन दायोथ' एसे हामहांबायानो मुलि फुनगासिनो हामगोनानो बायदि मोनदों। नोंथांमोनहा जुदि आंखौ जायफोर मोजां मोनो आरो मोगथाङाव जुदि आंजों रायज्लायनो लुबैयो, जायफोर आंनि भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थायो, नोंथांमोनहा आंखौ लोगो हमफैनो हागोन। आलुफारा खाथि जायो जाय जायफोर दैमालुथिंजायनि मानसि ओरैजाय फैयोबा जुदि पुराना गबसागुरि बेयाव गेटखौ लोगो मोनखागोन आरो ना। गेटनि सिदा हाबबोनानै पुराना गबसागुरि होनबानो मिथिखागोन। बेवहाय आंखौ लोगो मोनगोन। हरनि नाइटआव कालसाराव लोगो मोनगोन आरो सानावबो जों माने दोंसे आंनि प्रग्राम दोङो बेवहाय लोगो हमनो हाफैगोन आरो नोंथांमोना जायफोर लोगो हमनो गोसो बा आंजों रायज्लायनो गोसो, जायफोर अनो आंखौ रायज्लायफैनो हागोन। आंहा बेयाव जेबो बादा गैया, आं रायज्लायगोन आरो नोंथांमोनजों मोजाङैनो। दायो फुरा सोलोंगासिनो लोगोफोर ओमफ्राय मिटिंनि फारसे माने स्टेज माने बानायगासिनो आरो गामियावबो गामिनिबो लोगोसे नांफागासिनो आरो सेंग्रा सिख्ला बिदिनो नांफागासिनो आरो मावगासिनो खामानि दायो थांगासिनो मोसानायखौ नायनो पेन्डेल खायसे देखायनाय होननानै नुबायानो साननैसो बारगासिनो नालाय नायदो लोगोफोर नैबे जोंनि गामिनि फुरा माने डेक'रेसन खालामगासिनो आरो नै अलमस्ट ट्रिपाल होनांसिगोन। ओमफ्राय नै जोंना दायो पेन्डेलफोरखौ लुजोब्बाय आरोना। ओमफ्राय बिदिनो बलि गेलेगासिनो नै बिदिनो एसे साजायहांबाय आरो नैबेयाव मेन स्टेज नैबेयाव एसे सिख्लाफ्रा जिरायगासिनो माने मोसानो रोंबाय। बेखौनो दायो नायनो फैदों आरो नायलांबाय थादों नोंथांमोनहा आंजों लोगोसे। मेन स्टेजआ बेहायनो जागोन आरोना गोजौनि डेक'रेसनानै बेनो आरो गोजौनि डेक'रेसना नायदो। ओमफ्राय नैबेयाव गामिनि रायजो राजाफोर जिरायगोन आरो बेनो जागोन मेन स्टेज। नोंथांमोना सोर सोर आंनि मोसानायखौ डान्स पारफर्म खालामनायखौ जायफोर नायनो गोसो नैबे स्टेजाव नुगोन आरो नोंथांमोना जायफोर नायनो गोसो फैबानो जाबाय आंनि डान्स पारफर्म खालामनायखौ नायनो थाखाय। ओमफ्राय सोरफोर लोगो हमनो गोसो फैबानो जाबाय आरो नैबेयाव जोंनि गामिनि रायजो राजा जिरायगोन आरो बेनो ओमफ्राय नैबे मेन स्टेज बेवहायनो जों डान्स पारफर्म खालामनायखौ नुनो मोनगोन आरो नोंथांमोना। ओमफ्राय बे मिटिङानो जाहैगोन मेनि 7 आरो 8 थारिखआव आरोना लोगोफोर। फैगौ देवबार खालि गोलैगोन मेन गेवलाङा 8
लोगोफोर दायो आं गामियावहाय दङ फिल्डआवनो दङ आरोना दायो जोंनि गामियाव मोनसे सनाथि मेथाइ खुंनो नागिरदों थ' नोंथांमोना जुदि आंखौ जायफोर सापर्ट खालामो जायफोर आंनि भिडिअ नायो बा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नोंथांमोनहा बयबो फैनानै आंखौ लोगो हमफैनो हागोन आरो लोगोसेयैनो आंखौ हेफाजाब खालामनो थाखाय नोंथांमोनहा फैनो हागोन आङो बे जोंनि गामिनि नैबे फिल्डआवनो डान्स पारफर्मखौ आं माने खालामगोन आरो थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै जुदि सोरबाफोर मोजां मोनोबा फैनो हागोन आरो आंखौ लोगो हमफैनो हागोन आरो जोंनि गामियाव दायो साननैल'सो मिथिङा बारा गोबाव गैलिया नोंथांमोना जायफोर आंखौ अनो बा अनसायो नोंथांमोना फैनानै आंखौ लोगो हमफैनो हागोन आरो सापर्ट खालामनो थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय आरो आं नोंथांमोनजों लोगो हमनो बिराद नाजागोन आंनो थ' नोंथांमोनजों लोगो हमनो बा जायफोर आंखौ लोगो हमनो साफा सानैबाबोथ' दाथ' भिउसआ इसिग्राबमानि फैया थ' नोंथांमोना जायफोर आंनि साफा सानै भिडिअ नायो बेफोरनो फैनानै आंखौ लोगो हमफैनो हागोन आरो एसेनोसै गोजोन्थों दायो बिथिंजाय मोसानाय सोलोंगासिनो लोगोफोर माने थांजोब्बाय आरो गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर दायो आंनि भिडिअखौ जायफोर नायनानै मोजां मोनग्रा आरो आंनि भिडिअखौ जायफ्रा इन्टारेस्ट मोनो थ' नोंथांमोनखौ जोंनि बै सानखालि मेनि 7 आरो 8 थारिख खालि आंखौ लैहोर फैनानै आंखौ सापर्ट खालामफैगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम जिहेथु आं माने 8 थारिखआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो लोगो हमजोबनो लुगैदों जायफोर आंनि भिडिअखौ नायो थ' नोंथांमोनहा आंखौ हेफाजाब खालामफैगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय आरो थ' नोंथांमोनहा जायफोर आंखौ लोगो हमनो लुगैयो फैबानो जाबाय लोगो हमफैबानो जाबाय जोबथारनायाव आरो आं नोंथांमोननिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामबावो बै सानखालि आंखौ लैहोर फैनानै आंखौ हेफाजाब खालामगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय आरो गोजोन्थों लुगासिनो जोंनि मेन स्टेज लुगासिनो दायो जाबाय फैयै 7-8आव जागोन आरो 7 थारिख खालि माने बिहामजो पार्टि उन्दै जेनेबा एसे उन्दै जुनियरफोर बिसोरखौ माने खारनाय बारनाय बिदिनो खेला मोनसे होगोन आरो नेक्स्टआव 8 थारिख खालि डान्स पारफर्म जागोन आरो मोनसे गेवलां मेल जागोन आरो नोंथांमोन बेयाव आंखौ सापर्ट खालामनो थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो गोजोन्थों माने सिख्लाफोर सोलोंगासिनो आरो नै एसे बिहामजो पार्टि सोलोंखांबाय आरो नै सिख्लाफोर दायो मोसानायखौ नायना फैखांबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय नै दायो न'नि फारसे फैबाय माने अखा हां जाथारबाय अखा हासिगोनानो दायो आङो न'आव दसे रेस्ट लायसै आरो बिराद लोमजादोंबो एसे माथो होनबावनो आरो थांसै आङो नै साइसनिसो लोमजानायजों दायो दसे रेस्ट लानोसै थ' नायलांबाय था नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन गासिबखौबो लासैनो स्टेप बाय स्टेप थ' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय लाभ इउ अल बाय बाय